जों गासैबो एक्स-एन-डि-पि पिपल्स एक्शन कमिटि गासै हाबा दङ। दा गिबियावनो मोनसे बाथ्राया जाबाय मा मोनसे वेब फैदों बिराद गिदिर वेब बर'फोरनि गेजेराव मोनथाम एकर्ड जालांबाय। थार्ड एकर्ड बिटिआरनि एकर्डआ जोंनि आखाइजों जानानै बाथ्रा जाबाय मा जोंनि आखाइजों जादों होननानै बुंनाय लोगो लोगोनो बेवहाय जों ज' नङा, सहि होग्राफ्रा रावबो ज' नङा। खिन्थु खाफाल गोनां बाथ्रा मोनब्रै एनडिपिनि भितराव मोनथाम एनडिपिआ जोंजों दं, बिपिएफजों दङ आरो खौसे खामानि मावनानै सरकार दानाय खामानि। एबसुआबो बिटिआरनि सासे सेक्रेटारि, बेवहाय गबिन्द बसुमतारिया जइन जाहैदों। गबिन्दआ हारसिं बारा मानसि गैया। जा जों एनडिपि मोनथामा ओरैबायदि मोनसे स्ट्रेंथ जानानै थाबाय। बे स्ट्रेंथआनो मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेराव आन्दारखानाय मानाव दा चिफ हाग्रामा महिला बिराद पलिसिकेल बिराद सिगाङाव सानखानाय खामानि मावनो बिथांनि स्ट्रेटेजि आरो जोंनि गोसो जोंनि पलिसि गोरोबनायाव जों ज' जानानै खामानि मावनो हानायनि मोनसे परिबेस। नोंथांमोना आंखौ एनडिपिखौ पिपल्स एक्शन कमिटिखौ बिसोर गोदान होननानै साननाङा। 6 मासनि सिगांनिफ्रायनो नैबे मोनसे थांखिखौ लानानै इलेक्शन प्लास एकर्ड बेखौ बे थांखिखौ लानानै जों आवगायबोखादों। सोरबा सोरबा बुंनो नागिरदों प्रमद बर'आ बिराद बिखाफोर दोननानै एकर्डआ आंसो खालामदों एबसुआसो खालामदों होननानै। बे एकदम नंखाय, बेयो फल्स। बे एकर्डआ हाग्रामा महिलारिया जेब्लासिम बुङाखैमोन एनडिपिनि इस्युआ जानांगौ होननानै जेब्लासिम माने बुङाखैमोन अब्लासिम आरो खुनु रोखोमनि स्टेप मोनसे आवगायदों। खाफाल गोनां एनडिपिनि गेजेराव मोनसे गावस्रानाय फैनाय लोगो लोगो आंनि दोलोआ 400 जन लानानै थांनानै गभर्नमेन्टजों मोनसे मा होनो जों मोनसे फ्रेक्सन होननानै बे गोहोआ जेब्ला सुक्ति खालामनो आवगायबाय बेवहाय हाग्रामा महिलाया जोंजों दंफायो। एकर्डआ जानांगौ होननानै जोंनि सिगाङाव बुंदों बिजेपि गभर्नमेन्ट जिहेतु एलायन्सआव दङ बिथांखौ बुंनाय लोगो एकर्डआ अब्लासो बिनि दरजा बेखेंगोन, नङाबा बन्ध। बहुत बोसोर 13-14 बोसोर आन्दलन खालामबोदों, मास पिपलनि आन्दलन जाबाय, खुनु रोखोमनि स्टेप मोनसेबो आगायाखै। जेब्ला जों ओंखारनानै थांबाय हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामबाय जों एकर्ड खालामसै, नोंथाङा दैदेननांगौ, नोंथांनि लिडिंआव जानांगौ। बिथाङा गनायबाय, बिजेपि सरकारजों सावरायहोबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जिहेतु एलायन्स बिजेपि गभर्नमेन्ट खेबसेनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अथरिटिया बेखौ गनायबाय जे बर'फोरनि गोलाव समनि पेन्डिं पलिटिकेल इस्युखौ फोजोबनांसिगौ, एकर्ड खालामना होनांसिगौ। बेबायदि थांखिजोंसो जादों। बे इनिसियेटिभखौ जों लानो एनडिपि लादों, जोंनि खुगा लादों, प्रमद बर'आ बेखौ लायाखै। बिथाङा मा सानबाय जोंखौ जे मोनसे दावराव जादों, होखारलायनाय जादों। बे होखारलायनाय गबिन्द बसुमतारिया आंखौ होखाराखै, प्रमद बर'आसो होखारदों। बिथाङा बिराद सालाक मानसि। धीरेन बर'आ थाबाय थायो, हाग्रामाजों थाबाय थायोब्ला बेजों सोमोन्दो लाखियोब्ला बियो चिफ जासिगोन, बियो एकर्ड खालामनो हासिगोन। नै बेखौ गिनानैसो प्रमद बर'आ एनडिपिजों सरकारजों सावरायनाय जि मोनसे बिराद मोजां दावगाबोबाय थादों। जोंथ' रायज्लायनानै फोजोबफैबायमोन जोंनि माबाखौ बाराय इन्टारभिउजों। बिथाङा मा खालामबाय, धीरेन बर'जोंसो सुखिया जासिगोन। जोंहा मा जादों मोखां गन्थं जों जेबो देखायनो हानाय नङा। खारन होखारना लादों, प्रमद बर'आनोथ' होखारनायनि मास्टार माइन्ड। गबिन्दआ सिम्पलि धीरेन बर'खौ
होखानोसै नैबे मोनसे डिसिसन खालामनायनि उनाव बिथांमोना बाराय फैदों जोंनि बर'जों सुक्तिया जाया बेहा माने मेम'रियेलाव सहि होनो मोनाखै आरो बायदिसिना क्लेम जायो दोनबाय थादों बेफोर नंखाय आरो बेबायदि मोनसे जोंजों जानो नागिरनाय सुक्तिखौ बिथांमोना बारस'नानै हाइजेक खालामदों बिथांमोना प्रमद बर'आ हाइजेक खालामदों आरो जों जि गिदिर मोनसे बर'फोरनि मोनसे एकर्ड लाना फैनो नागिरदों बेखौ धंस खालामदों जों बिराद मोजां आवगायदों साप'ज सेपारेट स्टेट जायासैनो भारत सरकारा बेखौ एसे साननो सम लाबोदोंमोन इउनियन टेरिटरि बा बिटिआर बेबो एसे साननो गोनां ना जों साननाय जायो जिहेतु स्टेट इउनियन टेरिटरि आरो स्टेट विथिन स्टेट बे कनस्टिटिउसन प्रभिजन गैया जों मा खालामबाय सेपारेट माने बे स्टेट विथिन स्टेट बे माबायाव फैबाय हाग्रामा मरियाव बिराद सापर्ट खालामो स्टेट विथिन स्टेट ना बेखौ बिराद सापर्ट खालाम बे प्रभिजन बिनि उनाव स्टेट जाहैखागोन अट'मेटिक बेखौ बिथाङा बिराद नोजोर होबाय थादों जों जेब्ला बेखौ खालामबाय जोंथ' होदों स्टेट विथिन स्टेट 244 आर्टिकेल ए बेखौ जोङो मडालिटिस भारत सरकारनो होखाबाय होदों जोङो गतिके बेबायदि मोनसे बिराद मोजां सावरायनो प्रमदआ सानैसो आइनि मानसिखौ लाना थांनानै दिल्लीयाव बिथांमोनजों सावरायबाय बिथाङा फुललि सारेन्डार खालामबाय जोंनो सेपारेट स्टेट नांला इउनियन टेरिटरिबो नांला बिटिआरबो माबा इउटिसिबो नांला जोंनो सिम्पलि बिटिसिखौनो मर पावार खालामनानै जोंनो होबानो जोंखौ सहिसिगोन होननानै थांनानै बिसोर सहि बेनिफ्राय प्लान एकदम माने फुरा बानायखानानै बिथांमोना फ्रेमवार्क खालामनानै दिल्लीयाव सुक्ति खालामो ओमफ्राय बिदि खालामनानै जोंखौ गोदाव सोराव खालामो जोंनि बाथ्राया मा एनडिपि आंनि ग्रुपआथ' दंखायोआनोसै आरटि ग्रुपखौ जों ज' खालामबाय सावरायग्रानि ग्रुपआ बाखि थाबाय हाग्रायाव दङ बेखौ लाबोनांगौ बिनि खामानिखौ जों मावबाय थादों मावगासिनो एकदम दानिया हास्लाबथारला ना बिथिं रतन दैमारि जेलाव दङ बेखौबो लाबोनांगौ बेबायदि हाखु दाखु बिथांमोना मा खालामबाय एकदम 27 तारिखआव सहि होलायगोन बागड'ग्रा एयारपर्टआव बरायगोन हा बेबायदि प्लान खालामखानानै सुक्ति जायाखै हा जेरावबो आर'नाइ गानलाबायनानै बहाबा धोरोम अनुष्ठानफ्राव आर'ज खालामहोलायनानै बेबायदि मोनसे बिराद गिदिर माबा खालामबाय बिसोर हादाराव मोनसे बिटिआर बेथ' जेबो गैया जोंथ' बिराद गोजौ माबा मोनसेखौनो मोनथारो नै बेबायदि गावस्रा जेबो जानाय गावसोरजों जेबो जानाय नंला एनडिपिजोंसो जासिगोन धीरेन बर'सो जासिगोन बेखौ फिनानै बिथांमोना हाइजेक जों बुंबाय जोंहा रायलायनायनि परिबेसानो गैला जों बुंबाय एकर्डआ जेबो गैया जों रायलायनांसिगोन सिग्नेटु एटलिस्ट स्टेक हल्डारफ्रा ज' जानानै रायलायदिनि बे 27 तारिखनि एकर्डखौ जों दोनथ'नि जों उनाव सहि होनायाथ' होगोन खिन्थु उनाव होगोन जोंहा बहुत रायलायनाय दङ जों बानायना जोंथ' बे सुक्तियाव बेखौ जों सुक्तियाव जों सहि होनानै फैबाय आरो दिल्लीयाव 25 तारिखआव हाकार जाबाय आइबिनि मानसिफ्रा बारे फन खालामबाय आसामनिफ्राय फन खालामबाय बेनिफ्राय मानो थांफिनखो जाबाय नोंसिनि 27 तारिखआवनो सहि हो आंथ' नोंखौ बुंखादोंमोन 22 तारिखआव आंखौ बुंगोन धीरेन नोङो थांनांगोन दिल्लीखौ नागारना थांनांगोन सुक्तिया बिस्रा जासिगोन जों मा खालामनो दा जेराव जोङो एसेबां जों मोजां सावरायबोदों दानि प्रमद बर'नि जिथुनाखि माने बिनि लिडिंशिपआव जि मोनसे मडालिटिस बेखौ जोंखौ मा खालामबाय खोन्थायो बिसोर बै आइबि सानैया फरायनासो होयो जोंनो फरायहोआखै लेखाखौ जों फरायनो मोनाखै जोंखौ गावस्रा डिक्टेट खालामनानै बिदि क्लस बेवहाय बिदि दङ ना बेबायदि होननानै जोंखौ खेबनै खालामबाय बेबायदि जोंनो खोन्थाजोब्बाय आरो मा दं जोंखौ मिथिखाबाय खिन्थु जोंनो नांगौ बे बुस्थुआव मा दं सिङाव जों बेखौ फरायनो मोननांगौ आं बुंहरबाय
दा जोंनो मडालिटिसखौनो जोंनो फरायहोयाखै आं बोरै सुक्ति होनो आंथ' दिन गवाहाटि फैबाय नङा आं बुङो नङा 11:30 मडालिटिसआ फाइनाल जादों हा 11:30 हरनि 11:30 25 तारिखआव नों फैदो जाबाय अब्ला जों डिसिसन लाबाय थिग हाग्रामा मन्दिर दङ सरग्राम दङ हिमन्त बिश्व शर्मा सावरि बेखौ जोंहा बेखौ माबा खालामनांगौ डिफार खालामनांगौ सुक्तिया 27 तारिखआव जानांगौ हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय बे आंनि आखायाव गैला बेखौ हम डिपार्टमेन्ट सेन्ट्रेला इउनियन हम मिनिस्टारानो डिपार्टमेन्टआ लाना थांबाय हयथ' 27 तारिखआव जामारसिगोन नोंसोरो सिदा खालाम उनाव सिबां उफाय गैया नोंसोरो हायोब्ला सिगनेटरिसफ्रा ज' जादों सिगनेटरिसफ्रा ज' जादों खेबसे मोजां रायज्लायबावदो माबाफोर दंबावोबा नोंसोर एकदम थिग थाक खालामनो जों थांबाय हराव सहैबाय जों एकदम बेलासिनि फ्लाइट माबाखौ प्रमद बर'खौ नों बहा दं रायज्लायनोसै 5 स्टाराव दं हरनि 10:30 रायज्लायबाय जों बयजों जेबो गैयाबाय मानो सुक्ति मा खालामो नोंसोरबो दिब्या एकदम खावब्रै खावबा जानानै थाबाय will take place ना सोर रिक्स लागोन नोंसोर सोर ज' खालामनो जाबाय ना नोंसोर दङ नोंसोर रायलाय जोंथ' ज'आनो दंखायो जोङो सावरायग्राजों रायलायो नाब्लाजों रायलायो आं बिनि सिगां सुक्ति खालामनायनि सिगां खेबसे नाब्लाजों रायलायबाय बेखौबो आइबिआ हमनानै गावसोरनि गेस्ट हाउसआव दोनदों हा ओमफ्राय सावरायग्रायाव दोनफैदों बेखौबा माने 5 स्टाराव रुम मोनसेयाव दोनदों उफाय गैया आं भिडिअ कलजों सावरायग्रा आसा बिसोर मा खालामदों सुक्ति होगोन ना होआ बेनोथ'लै जों बिसोर उफाय गैया एकदम गोदान हादान फैदों बिसोर हाग्रानिफ्राय जेबो माबा गैला बिसोर नाब्लायाबो आरो जेलसिंनिफ्राय फैनाय मानसि बेथ' बाउन्ड बिसोर जेरै मावो आइबिआ जेरै सोलियो बिदि खालामनांगौ जोंल'सै फैया जों लोगो हमलाबायबाय गबिन्दखौ जों बुंबाय रायलायनांसिगोन इनडाइरेक्टलि आरो जेब्ला रायलायनो ओंखारबाय होननानै मिथिबाय गबिन्द डाइरेक्ट प्रसाद खालामलायबाय नै एनडिपि थिरेनखौबा सारायनो खालामसिगोन जों बे टाइपनि जायो उनावहाय बेबायदि मोनसे परिस्थितियाव 27 तारिखआव एकर्ड जागोन दा बेवहाय बे नङाबो एनडिपिआ बे एकर्डनि सोमोन्दै जेबो मिथिया बे बेवहाय थानाय क्ल'जआव थानायफ्रा एनडिपिआ खौसेयै बानायना होनाय सार्टार डिमान्डखौ लानानैनो जोङो खालामबोबाय थादों रायलायबोबाय थादों आरो बे क्ल'जआव एनडिपिनि सार्टार डिमान्डआव थानायफ्रानो दङ माखासे एबसुफोर खालामदों मा खालामदों मिथिगौना बिराद आसरित सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जों मोनखायो नङा होनबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जों बिखादों बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम होबाय नामखौ सोलाय सोल' खालामनानै माबा माबि खालामनानै बिथांमोना लानानै बे एकर्डआव एजुकेसन सेक्टराव एसे दङ खारन मोनब्रै गोजौ इउनिभार्सिटि मोनदों मोनब्रै गोजौ इउनिभार्सिटि बेबो थिगानो दं बाथौआरिफोरनि थाखाय बाथौ खेराइसालि बाथौ हारिमु बेखौथ' आंनो सोदों सार्टाराव फैनाय मेम'रेन्डामा आंनि आखायाव दं आं बारे बुंनानै बे एकर्डखौ लाना फैदों आं जेब्लानाखि खेबसे फाइनाल मडेलिटिक्सखौ नायबाय 26 तारिखनि हर माने 26 तारिखआव 5 स्टार अशोका हटेल 5 स्टाराव जेब्ला आइबिआ लिंहरनानै जों फरायनायबाय आरो बेवहाय मोनसे गैबाव आरो बाथौ हारिमुफोरखौ खोमोरना दोननाय नङा बेथ' मोननैमोन नङा बाथौ खेराइसालि बाथौ हारिमुफोर बेबायदि मोननै जानांगौ गतिके बे गोमाखोन आरो सोफिनबाय आं बेबायदिनो आरो सोसिन रेलवे कच फेक्टरि बेखौ सोनो हागौ बिराद गिदिर आसामावनो गैया बेम्बु प्लान्टेसन बेम्बु प्रसेसिं इउनिट बेफोरखौ सोबावबाय ओमफ्राय बे मोननैखौ सोबाय बेनिफ्राय मुम्बाइआव जेरै बिराद केन्सार पेसेन्ट थायो बर'फोरनिफ्रायबो बेवहाय मोनसेबो माने गेस्ट हाउस गैया बर'फोरनि थाखाय बेखौ नांथारगौ होननानै आंनो सोदों
जों बेखौ गथे बहुद बुस्थु सोबावनानै फाइनेल 27 तारिखआव एकर्ड MOS जानानै बिटिआर एकर्डआ गतिके बेखौ दिनै प्रमद बर' बिथाङा गाव खालामदों होननानै बियो एकदम माने फल्स नंखाय जोंनि एकर्डआ बिराद गोजौ जागौमोन एकदम स्टेट उइथिन स्टेट बेवहायबो जागौमोन मानोना बियो कनस्टिटिउसनेल मोनसे प्रभिजन जों सभरेन्टि बिदों स्टेट बिदों इउनियन टेरिटरिखौ होयोबा जों बेखौबो लागोन आरो बेखौबो दिनै भारत सरकारा गनायाखैबा स्टेट उइथिन स्टेट आन्डार आर्टिकल 2 and 244 एखौ जों होनांगौ जों मडालिटिसखौ होदों खिन्थु प्रमद बर'आ बारस'नानै बिटिसिखौनो एसे मोननै मोनथामसो माने माबाखौ डिपार्टमेन्ट बारायनानै बिटिआर बे सुक्ति खालामो जोंनि थाखाय बिराद ब्लान्डार जों बिराद लस जादों थेवबो बे एकर्डआव बांद्राय जेबो गैद्राया होनना बुंनो हाया बेजों जाथिया हारिया बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नासयजानाय कमिउनिटि ना गासैबो हारिफ्रा गावनि राव हारिमु बेवहाय गासैबो बिथिङाव जौगासारनानै थांनानै थाना मोनसे बेवहाय राहा लामा दं बेनिखायनो जों बेखौ बिनि थाखाय खामानि मावो आरो बेफोरबायदि खामानि मावनोब्ला जों मा खालामनांगोन जोंनो पावार नङा होमबा जायनि आखाइयाव पावार थागोन बे इमप्लिमेन्टेसननि एजेन्ट जानानै थानांगोन पावार फैनांगोन जों फैथारनांगोन बिराद मोनसे स्कप दं BPF 15 बोसोर BPFनि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार बेवहाय दिनै NDP पिपल्स एक्शन कमिटि ज' जानानै होनायाव NDP होननानै बुङा NDP मोनथाम NDP सावरायग्रानि NDP धीरेन बर' NDP RGPनि NDP बे मोनथामा बे स्ट्रेंथआ बिराद गिदिर मोनसे स्ट्रेंथ आरो बे पावारा दिनैनि तारिखआव बेखौ हाग्रामा महिला बिथाङा मोननायनि उनाव एबारनि इलेक्सनाव जेरैखि जाया देरहालांगोन पावार दाफिननो हागोन पावाराव फैफिनोब्ला बिटिआरनि एकर्डखौ दफाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनायनि मावफुंनायनि खामानि जों गतिके जों बेखौ नोजोर होनांगोन एबारनि इलेक्सनखौ खौसे जयै बिराद गोसो होनानै थैथां बुजिनानै खामानि मावनांगोन जों देरहालांनो आरो बे कक्लाबारि 22 नं कक्लाबारि जि समस्ति दिस इज भेरि माच सेफ ना बिराद सेफ बियो बे समस्तिया जोंनि आखायावनोखा थांनाय बाराव जों NDPनो जयेन्ट एक्शन कमिटि ज' जानानै अनितखौ दैथायहरदों अनितआ सासे सिंगल अनितमोन बियो देरहालांबाय बियो जोंनि थाखाय बे बाराव सेकेन्ड पजिशनाव थानाय BPFआ थाफानायनि उनाव जेबो फर्स गैया सोरबा सोरखौबा होबथाना दोननायनि BPFनि केन्डिडेटखौ बोखारना दोननायनि बा फेजेनना दोननायनि खुनु सक्ति गैया हागोन माने प्रमद बर' फैनो हागौ जोंथ' बुंदों आंनि एनालिसिसआव दा प्रमद बर' बायदि सानै फैब्लाबो बे कक्लाबारि बे समस्तिखौ बिथाङा लाना थांनो हाया नोंसोर बायदि नोंथांमोन बायदि 17 बोसोर पावाराव थानानै एक्सपिरियेन्स जानाय बेबायदि BPF दोलोखौ सोरबा प्रमद बर'आ फैनानै एजेन्डानि खुनु बाथ्रायानो गैया आरो जों जेरैखि देरहागोन नोंथांमोना दिनै साननो हागौ आंथ' सासे गोदान मानसि बिथांमोननिसिम गोदान नङा बे दावधारा लामाजों साइकेल गायै गायै थफ्ला लायै लायै बायै बायै बेरायग्रा मानसि आंनो मिथिजोबो जे गामिनि न'खर न'खर हाबनानै ओंखाम जालांनाय सिरि सिरि हर थानानै बे ओनसोलाव थाङो बे ओनसोलानो कक्लाबारिनो माबानो बे हाजो एरियानो जोंनि न' नोंथांमोनानो जोंनो माइरं रोगाना होदों
नोंथांमोना थाखा फैसाजों जोंखौ लजिस्टिक्स सापर्ट होनानै जोंखौ हाग्रायाव फिसिनांगोन गतिके आं गोदान नङा आं मानसिया गोजाननि जानो हागौ खिन्थु बे ओनसोलनि मानसिफोरनि साननाय हनाय गोरोबनाय दङ मोनसे खौसे जानानै दङ आरो जों एटलिस्ट जिहेतु 34 years 33 बोसोर जाथिनि थाखायनो मानसिनि थाखायनो मावदों दिनैबो बे कक्लाबारि बे समस्थिनि मानसिनि थाखायनो मावगोन आरो जोंहा बेवहाय खुनु बानाय गैया लाजिनाय गैया गिनाय गैया दिनै बिथांमोना जोंजों थानाय जेरैखिजाया देरहानायनि खामानिखौ मावदो जों सरकार फैगोन बेखिनिखौ बुंनानै आं गोजोन्थों